खुलुमबाय। दिनै 23 जुलाइ 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। गोबां खामानि मावनानै गोसोखौ मेंग्लिनाय मोनगोन। गोसो हमथानानै सोलिनांगोन। बृष राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै सम बारहोनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां गोजोन मोनगोन। मिथुन राशि। जेखि मावा बेफार फालांगियाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। मोजां सान। कर्कट राशि। बायदिसिना सानखांनानै गोसोआव गिखांनाय मोननो हागौ। गोसोखौ लोरबां लानो नाङा। सिंह राशि। जेखियानो बादाया बे राशिनि थाखाय मोजां सम। देरहासार जानो हागोन। गोजोन मोनगोन। कन्या राशि। दिनैनि दिनाव खुसियै थानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। तुला राशि। नखराव सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ। गोसो हमथानानै थानाया गाहाम। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन। अनलायनाया थाबाय थागोन। धनु राशि। देहा महर मुस्रिया गोमालांनो हागौ। देहाफोरखौ सांग्राङै लाखिनांगोन। मकर राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सम। मोजां खामानियाव आगान सुरनो नाङा। गोसोखौ हमथा। कुम्भ राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मीन राशि। माबाफोर मुलाम्फा मोननो गोनां दङब्ला खहासो जानो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।